हेलौ राइस नोंथांमोनखौ आंनि प्रदीप लाइफां इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। जोंना फुजा मेला जागोननि जायगाया बेनो राइस नोंथांमोन। बे फुजा मेलानि आरसि अफिस नोंथांमोनहा माबाफोर प्रब्लेम जादोंबा नैबे आरसि अफिसाव फैनानै समाधानखौ सल्भ खालामनानै लाफैलायनो हागोन। राज पुर्णिमा मेला सेलेब्रेसन बेखौ जोङो बोरै खुंलांगोन बा बोरै खालामलांगोन दिनै आफानि बाराय होनांगोन आरो दिनै मानो आरसि अफिस बानायनो गोनां जादों जिहेथुबा मोनफ्रामाबो मोनफा मोनफा हेड मोनफा मोनफा अफिस मोनफा मोनफा गुदि थायो। गुदिथाराव मोनसेनि राज पुर्णिमा मेला खुंनो थाखाय थागथियारि जानायखौ जों नुनो मोनदों। दिनै आरसि अफिस बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायगोन? खुलुमबाय। खोब गोजोनथाव खौरां दिनै नैबे मिडियानि जुगै खोब माने इम्परटेन्ट खोथा बियो जितु राज होनदों राज पुर्णिमा जितु राजखौ मोनजानांगौबा जोङो नाजानांगोन बुजिनांगोन हास्थायनांगोन। बिनिखायनो बै समाव जोंहा श्री कृष्णआ 1600 गपनि जाय खोथाखौ जोङो मिथिस'वा बुजिस'वा समनिफ्राय खोनादोंल' बोसोरै होबोबाय थादों आरो होलांबाय थागोन। लोगोसे जोंहा बेवहाय जोंनि बे बुधबारनिफ्राय जों थिसनबाय ओइदिननिफ्रायनो जोंहा मोजाङैनो फांसन बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायगोन आरो किसुमान जोंहा नियम बायदियै जोंहा दखानफोर दङ।